खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। नगावआव नकल सनानि नावजों लोगोसे सानै सुरां फालांगिरि हमजादों। आनजादनि उनाव सोंथि बिलाइ भाइरेल जानाया जुलिनि उनाव पेन्डेल बायदि बुंदों हिमन्त। एडिआरि सोंथि बिलाइ भाइरेल, सा 8 सुबुङा हमजाबाय, गोबांसाखौ जेरा। एपिएससि केलेंकारि स्पेसियेल कर्टआ सा 9 आखाइ गोलाव अफिसारफोरनि हेंथायै अजद आजावबाय। सिलिन्डार बेफ्रुनायनि जाहोनाव गिदिर अर नांदों। अरनामि बरानि रेप मार्डारनि दायनिगिरिखौ फिन ग्रेप्टार खालामदों। मुंदांखा असमिया फावखुंगुर दिगेन मन्ट'आ रुंसारि जाबाय। गंनै बासआ मोगा-मोगि सौग्रावलायनायाव सा 30 सुबुंफोरा जखम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव दासिमबो सोलिगासिनो नकल सनानि गोसोम फालांगि। रिपर्ट बायदिब्ला विश्वकर्मा फुजानि सानखालिनो मैया मंगलबारखालि नगाव पुलिसआ नकल सना फालांगिजों लोब्बा थानाय सानै लाइमोनखौ हमनो हादों। नकल सनानि नावजों लोगोसेनो हमनो हादों सानै लाइमोनखौ। हमजानाय सानै लाइमोनफोरखौ सुनिल माहात्तु आरो सन्तोष कुमार होननानै सिनायथिदों। बिसोर सानैबो बिहार रायजोनि। रिपर्ट बायदिब्ला सुनिल माहात्तु आरो सन्तोष कुमारा नकल सनानि फालांगि खालामनो थाखाय आसामाव फैदोंमोन। बबेखानि बिसोर सानैबो लाइमोनफोरखौ नगाव पुलिसआ थिं थानायाव लाखिनानै जेरा खालामदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। एडिआरइ आनजादखौ लानानै गोख्रों दान्थे-बिदान्थे आरो सावरायनाया रायजोनाङै सोलिगासिनो। हाथाइ बाजार बन्द खालामनानै आरो इन्टारनेट बन्द खालामनानै एडिआरइ आनजाद खुंनायनि उनावबो ससियेल मिडियायाव सोंथि बिलाइ भाइरेल जानायखौ लानानै बे दान्थे-बिदान्थेया जादों। बेनि गेजेरावनो आनजादनि सिगांनो सोंथि बिलाइ लिक जानायनि अजद होदों माखासे सुबुङा। नाथाय ससियेल मिडियायाव सोंथि बिलाइ भाइरेल जानायनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेदेर आरो नोजोरथाव बाथ्रा बुंदों। गिबि मन्थ्रिया बुंदों दि आनजादनि उनाव सोंथि बिलाइ भाइरेल जानाया जुलिनि उनाव पेन्डेल बायदि। जुलिनि उनाव पेन्डेलनि खामानि थाया, बेबायदिनो आनजादनि उनाव सोंथि बिलाइनि मा खामानि? उननि समाव जानो गोनां आनजादनि सोंथि बिलाइखौ आनजाद होगिरिफोरा मोनगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि आंखौ नोंसोर गाज्रिमोन, नाथाय रायजोनि 11 लाख लाइमोनफोरखौ लानानै मानो गेलेदों? आनजादा फुंनि 10:30 रिंगायाव जागायनानै 1:30 रिंगायाव जोबदों। बेनि उनाव 2:17 रिंगायाव सोंथि बिलाइया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। आनजाद जालांनायनि उनाव सोंथि बिलाइ भाइरेल जानायाव मा साननांगौ दं होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि माखासे सुबुङा जेरैखि जाया एडिआरइ आनजादनि गोरोन्थि दिहुननो आरो नकल खालामनो नाजादों। बेनि गेजेराव दङ माखासे खौरां बिजोंनि सुबुंफोर। नाथाय बेबायदि नाजानायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खहा जाया। बेनि सोलाय लाइमोनफोरनिसो खहा जागोन। आनजादा मोजां जादों, रिजाल्टआबो मोजां जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। 15 सेप्तेम्बर रबिबारखालि रायजोनाङै खना-खनला आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट सुंद'यै एडिआरइ 2.0 नि लिरनाय आनजाद खुंदों। रायजोनाङै इन्टारनेट बन्द खालामनानै जोबोर गोख्रों रैखाथिनि गेजेरजों खुंदों एडिआरइ आनजादखौ। बेनि गेजेरावबो एडिआरइ आनजादनि सोंथि बिलाइया ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय जाथाया रायजोनाङै सोमावग्लुंदों आरो लाख लाख आनजाद होगिरिफोरजों लोगोसे दिथागिरिफोरखौ गोनो-गोथो जाहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ससियेल मिडियायाव सोंथि बिलाइ गोसारनाय एबा धेमाजि जिल्लानि सिमेन्साफुरियाव खुंनाय एडिआरइ आनजादनि सोंथि बिलाइया लिक जानाय जाथायखौ लानानै पुलिसआ मंगलबारखालि मोनाबिलिसिम सा 8 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। बेनि अनगायैबो माखासे सन्देह खालामजानाय सुबुंखौ जेरा खालामदों। बबेखानि हमजानाय सुबुंफोरखौ फारियै मंगलसिं बसुमतारी, आनजाद होगिरि दिजेन बर', उपेन्द्र नेशनेल एकाडेमिनि प्रिन्सिपाल आरो मिरुनि इनचार्ज बिमल मुसाहारि, मिरुनि सुपारभाइजार फारियै सिमेन्साफुरि कलेजनि बिबुंगिरि डक्टर गपाल तामुली, एलबार्ट देउरी, मनोहर नार्जारी,
उमेश बर्मन आरो दिलीप दैमारी होननानै सिनायथिनो हादों। एसपि हितेश चन्द्र रायआ फोरमायनाय बायदिब्ला एडिआरइ सोंथि बिलाइआ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि हेंथायै सिमेन्सापुरि थानायाव आइपिसिनि धारा 61-2-3164-3165 BNS WR सेक्सन 10(2) of the Assam Public Examination Act 24 आव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनोबो दङ। एपिएससि केलेंकारिया गोदान महर लादों। एपिएससि केलेंकारियाव लोब्बा थानाय सा 9 सोद्रोमानि हेंथायै होनाय अजदखौ स्पेसियेल कर्टआ आजावबाय। मख'नो गोनांदि एपिएससि केलेंकारिनि बागै नायबिजिरनाय एसआइटिआ बावैसो चार्जशीट गथायदों, नाथाय बै चार्जशीटआव मुं गैयै सा 9 अजद गोनां अफिसारफोरनि हेंथायै होनाय अजदखौ बिजिरसालिया आजावबाय। बै सा 9 अजद गोनां अफिसारफोरा जादों एपिएस नवनीता शर्मा, एसिएस नन्दिता हाजरिका, एपिएस असीमा कलिता, एसिएस त्रिदीप रॉय, एसिएस अमृत राज चौधरी, एसिएस जगदीश ब्रह्म, एसिएस विक्रम आदित्य बरा, एपिएस ऋतुराज डोले आरो सौरभ कुमार भट्टाचार्य। बबेखानि सौरभ कुमार भट्टाचार्यआ एपिएससिआव सेथि मासि मोनदोंमोन, नाथाय हमजानो गिनानै साख्रियाव जयेन खालामाखैमोन। अब्लाबो बिप्लब कुमार शर्मानि आय'गाव सौरभ कुमार भट्टाचार्यनि मुङा बेले-बेजे खालामनायनि फारिलाइयाव दङ। मख'नो गोनांदि 2013-2014 मायथाइनि एपिएससि केलेंकारिखौ नायबिजिरनानै सा 39 गेजेट अफिसारफोरनि हेंथायै रांनि गोहोजों आयेन बेरेखायै साख्रि लादों होननानै बारग' बिजिरगिरि बिप्लब कुमार शर्मा आय'गा फोसावदोंमोन। बेनि सायाव दाजानाय प्रतीक दुबेनि एसआइटिआ सा 5 सोद्रोमाखौल' हमनानै नायबिजिरनायखौ फोजोबदोंमोन आरो चार्जशीट गथायदोंमोन। बेनि उनाव प्रतीक दुबेनि बिबाननिफ्राय बोखारनानै डीएसपी उपेन कलितानो एसआइटिनि बिबानखौ होदोंमोन। उपेन कलितायाबो सा 23ल' बिजाथिनि हेंथायै चार्जशीट गथायदों। बै सा 23नि गेजेराव एआरएस बिकास शर्मा, एमप्लयमेन्ट अफिसार मृदुल हाजरिका आरो विचित्र गोपाल नाथनि मुङा गैया। उपेन कलिता दैदेननाय एसआइटिआ गथायनाय चार्जशीटनि सा 23 बिजाथिनि गेजेराव सा 20 सोद्रोमाया बिप्लब शर्मानि आय'गावबो दङमोन, नाथाय बिप्लब शर्मा आय'गा मोननो सा 14 अफिसारफोरनि मुङा उपेन कलिता दैदेननाय एसआइटिनि चार्जशीटआवबो सोमोनांथावै थालांदों आरो बै सा 14 सोद्रोमानि गेजेरनि सा 9नि हेंथायै डक्टर मनज बरुवानि स्पेसियेल कर्टआ मंगलबारखालि अजद आजावदों। बै सा 9 सोद्रोमाफोरा जादों एपिएस भनिता नाथ, टेक्स सुपारिन्टेन्डेन्ट गणपति राय, एक्साइज सुपारिन्टेन्डेन्ट बदांग भूषण शइकिया, मानसज्योति दास आरो मानवी दास। गुवाहाटीनि खालापाहार ओनसोलनि गपिनाथ नोगोराव थानाय गंसे न'आव बुधबार सानजौफु समाव न'नि सिलिन्डारा हरखाबै बेफ्रुखांनायनि जाहोनाव न'आव अर खामनायजों लोगोसेनो साखाथियाव थानाय गंसे मस्जिदावबो अरा गोसारला हैदोंमोन। बे जाब्रबथायखौ खौरां मोननायनि दसे समनि उनावनो दमखल गारिया जाथायसालियाव फैनानै जोंब्लावखांनाय अरखौ दबथायफैयो। बे बेफ्रुखांना अर नांनायनि जाहोनाव जायगायाव गोबाङैनो खहा जायो। बबेखानि बे जाथायाव सासेबो सुबुंफोरा जोखोम जायाखै होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। फरायसालिनि सासे फोरोंगिरि अर्नाम इ बरानि हाई प्रफाइल रेप मार्डार जाथायजों लोब्बा थानाय सासे लंफर्ड मइनुल हकखौ बेबाराव ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव फिन ग्रेप्तार खालामनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जमुनामुखनि कहर गामियाव हजाइनि डीएसपी निर्माली बर्मननि दैदेननायाव गोख्रों सिग्रोमनायनि जाहोनाव मइनुल हकखौ गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे ग्रेप्तार खालामनो मोनो। लोगोसेनो साबोननि बाक्सआव लाखुमानाय गासै 44.96 ग्रामनि हेर'इनखौ जब्द खालामनाय जायो। 2017 मायथाइयाव 58 बोसोर बैसोनि फोरोंगिरि अर्नाम इ बराखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव ग्रेप्तार खालामदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मुंदांखा मिउजिक आर्टिस्ट रुंसारि खगेन मन्ट'नि फंबाय असमिया फावखुंगुर दिगेन मन्ट'आ गुवाहाटीआव मंगलबार मोनानि 8 रिंगासो समाव रुंसारि जालाङो। दिगेन मन्ट'आ
अल इंडिया रेडिय'नि सासे सेथि थाखोनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिमोन। तुमी र'आ जे सेवाली जुब आजि प्रथम पुलिसे मेथाइया बिनि दोंसे थैनो रोङै मेथाइ जाय जों बिखौ मिथिनो मोननाय जायो। नगावआव जोनोम मोननाय दिगेन मन्ट'आ 2022 आव सुरत्न जय्ग बेसबरुवा बान्थाबो मोननो हादोंमोन। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रामपुर ओनसोलाव बुधबार फुंनि समाव गंसे दावबायारि बास गारिया गावजों गाव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव खमैबो 30 सुबुंफ्रा जोखोम जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी फारसे थांनाय गंसे रेजिस्ट्रेशन नाम्बार AS01 LC बास गारिया गवालपारा थांगासिनो थानाय गंसे AS01 KC 9799 बास गारिजों हरखाबै मोगा-मोगि सौग्रावलायदोंमोन। जाहोनाव बे जाब्रबथायाव जोखोम जानाय दावबायारिफोरखौ फाहामथाय होनो थाखाय मिर्जा आरो रामपुरनि देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जायो। बबेखानि बे जाब्रबथायाव गंनैबो बासनि ड्राइभारा गोब्राबै जोखोम जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।